दहाय एसे आगोल इस्लामपुराव सान्थालफोर फ्राय गामि दरसे जइन जादों जोंनि दोलोआव बिथांमोना बुंदों थांनाय समफ्राव जोङो जौगानाय मोनाखै जौगायाखै बेनिखायनो जोङो नोंसिनि इउपिपिएलनि सरकारनि दारै जों जौगानायखौ मोन्दों बेनिखायनो जोङो इउपिपिएलआवनो थागोन आरो बेयाव ज' थानानै इउपिपिएलखौ आरो स्ट्रं खालामबाय थागोन फैबाय थानाय समाव आरो जाहाथे इउपिपिएलआनो सरकार जाहाथे खुंबावनो हायो बेखौ नोजोर होनानै दहाय गामि दरसे फैदों आरो बेयावबो सेक्रेटारियाव फ्राय गामि दरब्रैनि बिपिएफनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोर जोंनि दोलोआव जइन जादों ज' ज'यै खामानि मावनो थाखाय खारन थांनाय समफ्राव बिपिएफनि दैदेननायाव जेफोर खामानि जानांगौमोन बेफोर जायाखै आरो बिथांमोना दा सरकाराव गैया दा बेनिखायनो गासिबो रायजो राजाया बेखौ नायजोबनानै दिनै इउपिपिएलखौनो मजबुत खालामनांगौ आरो इउपिपिएलआ जे मावदों रायजो राजानि मावदों होननानै बयबो जइन जागासिनो दं। आच्छा फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ माबायदि सागाफारा? जोंथ' रेडि गाबोन जायोबाबो गाबोन जों रेडि जोंना रेडि जोबखा टप टु बटम बुथ लेभेलाव खामानि सोलिबाय थादों प्राइमारि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबाय थादों ब्लक कमिटिया बेरायबाय थादों आरो जोंबो खामानि मावबाय थादों जों रेडि फैबाय थानाय समाव जिखुनु टाइमाव जाया मानो जों रेडि इलेक्सन गेलेनो। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। ढेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।